खुलुमबाय आं श्री लरेन्स इस्लारि नैथि खेबनि थाखाय आङो क'क्राझार बियाबाव UPPLनि बिजाथि महरै आङो गसंफिननो थाखाय थामथिम जादों। आंहा बेबायदि पलिटिक्सआव फैथारनांगौ होननाय बेबायदि साननानै लाखानाय जेबो गैयामोन। आङो गोबाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावबोदों। आंनि नैबे बालाजान तिनालि इउनिट एबसुनिफ्राय जागायनानै नर्थ क'क्राझार आन्चलिक एबसु, क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसु आरो सेन्ट्रेल कमिटि एबसुआव आरो जेब्ला 2020 मायथाइयाव 27 जानुवारि खालि जेब्ला BTR यख'थ जायो आरो बे BTR यख'थ जाखांनायनि उनाव आबसुनि जे बोसोरसालिया जथुमा बेखौ आबुं खालामखांनायनि उनाव आङो जोंनि दैदेनगिरिफोरनि खावलायनाय बायदि BTR यख'थ इमप्लिमेन्टेसनाव जाहाथे आसाम एसेम्ब्लियाव सासे MLA हिसाबै गसंनानै जाहाथे बाथ्रा बुंनो हायो, यख'थ इमप्लिमेन्टेसननि थाखाय जाहाथे खामानि मावनो हायो, बिनि थाखाय मोनसे बिबान होननानै साननानै आङो थांनाय जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन UPPL हान्जानिफ्राय आरो आङो क'क्राझार बे बियाबाव 20,060 भट बारा मोननानै आङो देरहासार जानो हादोंमोन। MLA जाखांनायनि उनाव जिहेतु जोङो BJPजों एलायन्स मोनसे सरकारमोन आरो बे सरकारनि समाव आङो जोंनि जे 7 सा जोंहा UPPLहा MLA दंमोन, बे लेजिस्लेचार पार्टिनि दैदेनगिरिनि बिबानखौ आं मोनदों आरो बे हिसाबै जोङो जोंनि एसेम्ब्लियाव सेसनाव माला मा बाथ्रा बुंनांगौ बेफोर आयदाफोरखौ नायै नायै जोङो बुंनांगौ समाव नांगौ समाव जोङो माखासे बाथ्रा जों बुंबोदों। एलायन्स जानायलाय जोङो माखासे बाथ्राखौ जों एसेम्ब्लियाव बुङा, आख' फाख' जायो सरकारनि मानसि जानानै। नाथाय जोङो जे एकदमबारे गोनांथार जेबा बुङोब्ला मोनसे फिथाइ मोनगोन बा जेखौ बुङोबा मोनसे थांखि जागोन बेबायदि समफ्राव जोङो आसाम एसेम्ब्लियाव जोंनि जिथु रल बेखौ जोङो प्ले खालामबोदों, रायजो राजाफ्रा नुदों। मानोना आजिखालि थोंजोङै आसाम एसेम्ब्लिनि जे सेसन बे सेसनखौ नायनायनि मोनसे खाबु दङ। बे हिसाबै बबे समाव माला UPPLनि MLAफ्रा सोर मा बुंदों बे गासैबो बाथ्राफोरखौ नुयो। आंनि बे 5 बोसोरनि समाव आङो गाहायै मोननै पार्ट खालामनानै लादोंमोन जेब्ला बिसायख'थियाव गसङो, जे नेशनेल हाइवेनि नर्दार्न पार्ट आरो नेशनेल हाइवेनि साउदार्न पार्ट होननानै आङो बोखावनानै लादोंमोन। मानोना नेशनेल हाइवेनि नर्दार्न पार्टआव गोबां गोग्लैसोनानै थानाय हान्था मेलानि उसुबिदा, स्कुलफोरनि मोजां बिल्डिं गैया, एग्रिकालचार फिल्डआव नांगौ बायदि सुबिदाफोर गैया, बायदिसिनाफोरखौ नायनानै आङो नेशनेल हाइवेनि साहा आरो नेशनेल हाइवेनि खोलाहा बेबायदि मोननै पार्ट खालामदोंमोन। आरो बेबायदियैनो थांनाय बे 5 बोसोराव आंनि समस्थियाव गोबां माखासे जौगानाय हाबाफारि जों लानो हादों। बोसोरफ्रामबो आंनि समस्थियाव आसाम मालानि लामा मावफुंनाय जागासिनो दङ। आंनि समस्थियाव RIDFनि फ्राय मोनफ्रोमबो बोसोराव 10 कौटिनि लामा मावजागासिनो दङ। मुख्यमन्त्रि पक्किपथ निर्मान गोदान लामा हमनाय जायो। मुख्यमन्त्रि पक्किपथ मेरामति रिपेयारिंनि खामानि हमनाय जायो। मुख्यमन्त्रि पथ बहलीकरण वेडिं लामा फुवारनायनि खामानि हमनाय जायो। दा बेबादिजों आंनि समस्थियाव गोबां खामानि मावगासिनो दङ।
आंनि समस्थियाव बनरगाव दायो रुरेल स्टेडियामा लुफुंजाबाय बेखेवनोल'सो बाखि दङ गुबुन गुबुन जिल्लानि हेडक्वार्टाराव 60 crore 60 crore स्टेडियाम मोनदों नाथाय आङो आंनि क'क्राझाराव 100 crore स्टेडियाम लाबोनो हादों बियो गासिबो जाफुंजोबबाय सान्दामारियाव बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि उनाव बे स्टेडियामखौ गायसननाय जागोन वार्क अर्डारबो मोनबाय जाय टेन्डार होदों गौतम कनस्ट्राक्सन दा बेबायदि माखासे हाबाफारिफ्रा मावजादों क'क्राझार टाउननि हाब्रुबारियाव मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि साखाथियाव कनभेनसन सेन्टार होननानै बाव लुफुंजागासिनो दङ क'क्राझार टाउनाव अमृत मिशननि गेजेरजों जल जीवन मिशननि न' दै लोंग्रा जगायनायनि जे हाबाफारि बियो दायो मावफुंजागासिनो दङ आंनि समावनो क'क्राझार जे इउनिभार्सिटि बे इउनिभार्सिटिया फोसावजादों आरो गुबुन गुबुन स्टेटआव थानाय जेफोर इउनिभार्सिटि बे इउनिभार्सिटिनि एक्ट बायदियैनो खालामदोंमोन नाथाय बावहाय आं 16था बाहाय सोदांनाय बिल लाबोदों आरो आंनि बे 16था सोदांनाय जे बिल बे बिलखौ सरकारा नाजावदों जायनि थाखाय दा जोङो जोंनि जे क'क्राझार जे इउनिभार्सिटि बे क'क्राझार इउनिभार्सिटियाव जोंनि लकेल एबा थागिबि मानसिफोरनि थाखाय बाहाय माखासे एक्टफोर बानायनाय जादों जोंनि गोसो बायदि जाहाथे सोलिनो हायो काउन्सिलनि सिंनिफ्राय जाहाथे बेखौ कन्ट्रल खालामनो हायो बेबादि माखासे सोदांनाय बिलफोरखौ लाबोनाय जादोंमोन आंनो आसाम एसेम्ब्लियाव गिबि बर'जों बाथ्रा बुंजेननो खाबु मोनदों आङो गोग्गानाय मोनदों क'क्राझारनि MLA हिसाबै जेब्लानिफ्राय बर' रावा आसाम एसेम्ब्लियाव जादों आंनो फार्स्ट टाइम गिबि खेबनि थाखाय आंनो खाबु मोनदों जे बर' रावजों आसाम एसेम्ब्लियाव बिबुंथि लाखिनायनि थाखाय यख'थ इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों बाथ्रा बुंदों नोंथांमोना नुदों बावहाय जोंनि BTR यख'थआव जि दफाफ्रा मावफुंजानांगौमोन गामि सोसननाय केस उइड्र बायदिसिना हाबाफारिफोर जेफोर मावफुंजानांगौ दंमोन बावहाय माखासे फसंथानफोर इन्स्टिट्यूशन गायसननाय बायदिसिनानि बाथ्राफोरखौ जोङो आसाम एसेम्ब्लियाव जोङो दाबि दिखांदों नोंथांमोना नुदों स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजनि थाखाय जोंनि यख'थआव दङमोन नाथाय लास्ट जितु एसेम्ब्लि सेसन बे सेसनाव आङो आंनि कुइसन आवाराव आङो मोनसे सोंलु लाबोदोंमोन जे माब्ला आरो माब्रै BTR यख'थनि दफा बायदियै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजखौ खालामनाय जागोन होननानै आंनि सोंनायनि फिननायावनो सोलोंथाइ मन्थ्रिया बिथाङा बाथ्रा बुंनो गोनां जादों आसामनि गिबि मन्थ्रिया रादाय होनो गोनां जादों काउन्सिला जेरैबायदि खालामना हरगोन बेखौनो जों गनायगोन होननानै दानि जि काउन्सिल बे काउन्सिला बेनिखायनो खाबु मोनदों जे आसाम एसेम्ब्लियाव सोलोंथाइ मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिया बुंनाय लेखायै एबा रादाय होनाय बायदियै दायो BTR